एसि ब्लग नोंसोर गामिनि जों गामियाव हाबा जाफैदों जों गामिनि मा नाममोन मलमथि अबे गामियाव हाबा जाहैदों अबे गामिनिफ्राय खोन्थाहरलाय एसि ब्लग खारिमुरानिफ्राय हाबा जाहैदों नामा ना नोंसोरनि Nia आगै सनाया मा बा मालाय होनफैलायबाय आरोना आं दिनै लाइभखौनो फैगोन ना फैया साननानैसो फैबाय आरोना निया आगै सनाया मा प्रमद नार्जारि बाजै लाइकदान थेंक इउ ब्लु सिखाव फैदों ब्लु खावना लांनानै आरामसो फैदों आं दिनै लाइभ फैगोन ना फैया सानबाय थाबाय आङो उन्दुनो ओंखारदों मैया मेगन मोदै जादोंना लाइभ दोनखांनायनि फरे उन्दुनो ओंखारनाया हामथारला दाना सिरियाल मोनसे नायनाहां होननाया मेगनसो राबाय गैया उन्दुनो ओंखारथाराखिसै ओमफ्राय लास्टाव एकथायावसो उन्दुदों आङो लाइभखौ दोनफ्लांनानै लस मोनबाय आङो ओमफ्राय आंलासो आं सानखादोंमोन फैनाय नङा सानदोंमोन आं फैला सानदोंमोन ओमफ्राय बोराया होनबाय फैदो सामफ्रामबो फैग्राफ्राव होननानै बुंबाय थाबायना लोगोफ्रा नेबाय थागोन होननानै ओमफ्राय फैबाय आरोना रायज्लायनोसै दसे होननानैहाय नेहा आंना दहाय मा जादों 1K जाखानाया खमायनानै 1009 जना 10 जन खमायनानै 999 आव थाफैबायब्रा जा मिनिना थैखागोन नाइन नाइन नाइनाव थाफैबाय जा दुखु मोनबाय आं रागानो जमबाय दंमोन आं मिथिखादों नोंसोरखौ जमबाय थादों जानानै देरहा बर' फैदों जोंहा आगैया हेल' आब' होनदों हेल' वेलकाम देरहा बर' आगै 1K जाबाय आगै कंग्रेसुलेसन देरहा बर' आगै कंग्रेसुलेसन एन आब' एन नोम्मालाय हनै नेहाखौ गाबज्रिफैदों जोंसार अफिसियेला ओखि जे होनदों नै गाबोननिफ्राय मबाइला गोदान जासिगोन आंनिया बै आंनि आगोलनि गोजामखौ बानायबाय आं थेंक इउ स' माच देरहागै आयुहाय कारेन्टआ मानो बिदि जाबाय थादों गाज्रि जानो नागिरलायबाय दां बेयो ट्रुकलारा खालामदो नैबाव डिलिट खालामनांगोन ना थेंक इउ स' माच होनदों जोंहा बा मालाय 1K नि नामा होनदों ओहो मबाइल गोदान नङा माने मबाइलाहाय दंखायो आरो बेखौ बानायदों आरोना बानायदोंनानै लादों 1500 ओमफ्राय टेम्पार टेम्पारिजों 1700 थांदों आरो गासै आब' खि आलासि जाहैनांगौ दे फै सोरखौ होनदों नेहाखौसो होनदोंगोनहाय मालाय हाय आइ एम लक्समि आयु गालिया आंनि लाइफआव फैलायबावबायसो देरहा बर' मा ओंख्रि जाखो आब'नो ओंख्रिया माबासो आगै जोंहा जिंखाजों नाजों आरो दाउ पलट्रि लाबोदोंमोन आरोना ब्रयलार एवनाय फैयोखि जोंसार आगै मा नंगौ दे ओहो बुंखानि दाख्लै रायज्लायहरनायालाय औ होनदों नोंस्रालाय माथो ओंख्रि आगै नों अबेनि आगै खोन्थाहरलाय आयुहाय गालिया मा हरखो दे इउटुबखौ जेबो दावलायथ' आं बावनाय माबा लाइभ फैदोंना आंनि आइडिजों जेबो दा खालाम आंहा दिनै टेम्पार कभार गोदान होना लाबोबाय गोदान नुलायलायोना मबाइलखौ
देरहागै नों अबेनि मोनलाय खोन्थाहरसाय आगै थांगोन आब' र' सानसे मालाबा थांगोन मा बिहरदों रिंकिं भिडिअ'आव फैथायो बोरो दैखायहरलाय वाइटि स्टुडिअ नागिरना हर आं बाक्सानि आब' आं थांथ'नोसै दे लाइक होना थांसै आब' आब' आइडि दं नामा आगै देरहा दङबा खोन्थाहर नेट फेक बारा गैला आब' दे थेंक इउ दसेबाबो नुजाफैनो हानायनि थाखाय आइडि दंबा खोन्थाहरदो आगै आंबो बेग हरगोन नोंनो अके नोंसार आगै होनदों आरोना वाल ऑफ इंजॉयमेंट हाय कैसे है मैं ठीक हूँ आप कैसे है वाल इंजॉयमेंट अगर मैंने चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए प्लीज और बैग चाहिए तो कमेंट छोड़ के जाना फर्स्ट वीडियो पे ओके इंजॉयमेंट लाइक डन थैंक यू सो मच लाइक करने के लिए ओके आब'यानो मालाय आंजों रायलायलायथाराखै अफिसियेला दिनै वाल इन्जयमेन्ट खाना हो गया आपका होनदों आं बोराबबाय दे आंजों रायलायलायथाराखै आं रागा जोंबाय दे आं हिंसाबाय दे आं हिंसाबाय खाना तो हो गया नोंहालाय मा खबर माय डियार एक्स खबरा बिदिनोसै 999 थांफिनदो आंना दिनै 1K मेरा 1K हो गया था शाम को 3 बजे ही क्या हो गया 999 में फिर से आ गया 1K ही डबल हो गया मेरा डबल कंग्रेचुलेशन प्लीज ज्वाइन वाल एंजॉयमेंट को कौन फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाए की होनदों एनआर प्रोडक्शन लाइक थेंक यू लाइक होनायनि थाखाय आगै सना रोजा रोजा साबायखर थाबाय आगै आंखौ बिराद सापरहोयो बे एनार आगै जोंहा सानजों गान खनगोन दे मालाबा आंनि दाउखा गारांजों नोंनि गोदै गारांजों मिलायहैगोन दे लाइक दोन सना थेंक इउ नेहा सना लाइक होनायनि थाखाय नोंसिना बबेयाव मोनलाय आब'नो सोरखौ होनलायखो बाल के ज्वाइन करो रिटर्न पक्का आपका आईडी वगैरह है क्या वाल इंजॉयमेंट अगर आईडी है तो बता दीजिए मेरे पास भी आईडी है एक्सचेंज करूंगी हम दोनों बा मालायसो एक्सानो के वाल एन्जयमेन्ट अफिसियेल आंखौबो सापर्ट खालामा होनदों खालामाखैबा माथो नोंखौलाय अके आब' जागोन होनदों औ एनार आगै मा ओंख्रि जाबोखो दाउदै गोमो एन्जयमेन्ट रात को बजे क्या रात को बजे मुझे नहीं पता ये सब राजा गुरु हाय राजा गुरु वेलकम मेरी एलबी में मंजुलि सना ब्लू सिखाव फैलायबाय सासे सानै लेन्थनाबो खावनानै लांदों आंना फिसालाया आरो बे जावैसोआबो प्रदीप जावैसोआबो हेल' मामा आं प्रग्राम माव दं खोनायाखै मामा बुंना होदो लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ आबा के अन थेंक इउ हेल' आबै गिबियावनो मा ओंख्रिया जाहैबाय जोंनिया दिनैहाय गोलोमदों खर'आवल' दांनायनि बिदियाव होमबानो मिथिगोन गोदोना खङाव फांखाया उन्दुथेनानै थाबावगौ मैदेर बायदिनो आयु र' ओंख्रिया जोंनिया मामोनलाय
जिंखाजों नाजों दाउ बयलार एवनाय। ओमफ्राय जोंहा फैदों मामुनि बसुमतारी आगै सापर्ट खालामदो लोगोफोर। मामुनि बसुमतारी आगै वेलकाम आंनि एलबियाव सापर्ट खालामनोनो आगै नोंबो सापर्ट खालामहैदो थां। नोंहा सोर सोरजों लोगो गोदान गैया खालामहैदो आरो लोगो गोदान दं नांगौ बेजों बानायहैबानो जाबाय। एनारा मा होनदों जोंनिया मा ओंख्रि जाखो आब'? ओंख्रिया आङो खोन्थाखांखाबाय फोरला ना दाउ बयलार एवनाय। जोंहा अबिनास ट्रेभेल ब्लग फैबाय आगैया मा होनदों मेक ए डाटा ड्राइभ रिसन अन मानो इंलिस थिंलिस लिरना हरदों आं फराया एफा गोलाव आं रोङा बिदिखौ। सेन्स अभार टाइम लास्टनिजों फार्स्टनिजों फरायबाय आङो। डेट चेन्ज अभार टाइम आं मिजानि ना आइ वेन्ट टु स्लिप दानो उन्दुसै नोङो? मैथा नासो जोंना अ दे आगै ए ब्लुसो नामा बियो आंलाय रेन्स होनासो लांदोंमोननो। नोंगौ अ नन थेंक इउ वाल वाल आपको मामुनी के साथ फ्रेंड हो जाए। मामुनी ने बुलाया है नए न्यू फ्रेंड काम बोला है बोरो से वाल मामुनी के साथ फ्रेंड हो जाए। थोस फिनदों राम राम अन हिंदी स्टोरी ज्ञान हाय हाय वेलकम हिंदी स्टोरी वेलकम मेरी एलबी में आने के लिए थैंक यू। आप कैसे हो कहाँ से हो बताओ खाना वगैरह हो गया आपका? हाला माथो खोनायाखै आं जेबो मामा आंनियाव हाला जासोदों दा प्रग्रामावसो दंफैयो आं मामा दे मोसा इन्जय खालाम। हिन्दी स्ट'रि गियान हेल' हेल' देन्जार गोथावथारमोन सयथिबो ओंख्रिया औहाय आबौ गोथावमोन। आबौ आगैसो आंलाय नोंदों गोमबोरसिंखौसो नायफ्लांदों गोथावमोनहाय आगै गोथावआलाय। थस लामायालाय बोरो नुवासैलै आं हगारद' लाइक होनसै ने होद'। हमारे बीच में आ गया है अभी बोदो आर्मी गेम हेल' आब' हेल' वेलकाम वेलकाम आगै मा ओंख्रि जानानै फैखो खबर सबर माब्रै आगै? वर्ल्ड इंजॉय प्लीज ज्वाइन करो आप भी ज्वाइन कर सकती है। वर्ल्ड में कमेंट करके रखना फर्स्ट वीडियो में सभी आपको रिटर्न पक्का करेगा। मा जाखो एनसना होनदों ओके जी बेबी फिर आती हूँ ओके बाय बाय गुड नाइट स्वीट ड्रीम। विकास आ गया है हमारे पास हेलो मंजली जी हेलो विकास वेलकम। 8 लाइक डन थैंक यू लाइक करने के लिए। खाना खा क्या सब्जी खा के आया है? जेबो नङा फियो खि होनदों येस एक्स आई एम वेरी गेटिं ट्रेड विकास के अन मिक्सार जाजोब्बाय माथो ओलै न्यू काम प्लिज बोला है गोबाव हाया आं दिनै नोंनि लाइभआव मामा अके जागोन निउ जइन प्लिज बुलाया है आं इनफरमेसन हरनायखौ नायाबा आं नोंनो माखासे इउटुब डिटेल्सखौ खोन्था हरला आं नोंनो आयु मा डिटेल्स हरामोन नोंलाय आंनि वाट्सएपाव हरदों होनदों नामा नोंगुमैया खिथादोंमोन दहाय नोंगुमैयाहाय आं लाइभ फैदोंना आङो दा नायगोन र' बिदि जायो सोरबा हामगौ बिब'खौ बिदि खालामनो लाइक डान थेंक इउ अन इनार थेंक इउ मोजां आब' ओंखाम जायाखै आं जादो आगै 10ता जालाय लांसै नै थाब थाब जा अन थेंक यू फुल्की आ गया है हमारे पास हाय हाय फुल्की वेलकम मेरे एलबी में स्वागत है कैसे है आप खाना बाना हो गया क्या और कहाँ से है बोलो माउजी हो होनदों न्यू काम फुल्की के साथ कौन कौन फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाओ बुंना होदो आंखौबो फुल वीडियोस फुल्की लेटन ने बुलाया है आपको सपोर्ट करने के लिए
बिकास आपको भी बुलाया है लेटन ने खालामना सापर्ट खालामनो होदो गाबोननो रिटार्न हरगोन आं बुंना होदो मामानो बोला है आज सपोर्ट करेगा तो खुल सुबह पक्का देगा बोला है बिकास जी खिफिया मोनामबाय जि गेसावजों खिफिना होयो बियो बाथारों टिकटक लाइक होनो रोंबाय आबै नंगौ एन मुसारि जी जइन प्लिज लेटन जी खाम र' नों मेव होनदों मालाय अन एनारन थेंक इउ 10 मिनिटल' सम होनो हागोन आं आबै अके विकास आपको लेटन बागलारी ने बुलाया है जाओ उसके घर में जाके सपोर्ट करके आ जाना कमेंट करके कल बैक करेगा आपको ठीक है गरमथार बेखायनो जायाखै आं आब' गरमाथ' हाफ बयलसो जाखायोहाय अयथासार गरम एनार गुग्लाया सेरजाबाय नामा ना होनो एनारनाव गुग्ला जादों आरो बबे जायगायाव जाखो सिम्पोल जि प्रदीप नार्जारि गुग्लाया गोथांसो मोनथ'वाखै सेरजाथ'वानो जा साखायो हो मेव होनदों खिफि फादुरा गुमैनो औहाय नंगौ मे खिफि फादुरा नङा फांखा थोंजों थानानै आंनावसो खिफिना हरदोबो आं दोनथ'नोसै नामा अके जागोन आबा बाय बाय एन मुसाहारि मा ओंख्रि जाखो हाय होनदों मावजि होनदों जे मारा गया है बा मालाय आं सेरनि फै सोरना गग्ला जादों हमारे बीच आ गया है विजयास किचन हाय सिस्टर हाय वेलकम मेरे एलबी में स्वागत है कैसे हो आप खाना बना हो गया क्या सिस्टर गुड नाइट मामा बाय बाय गुड नाइट र' बा अबे जायगायाव जाखो सोर नाव जाखो बिखुनजोआ एनार सोंबावोसो फंबायसो आंनि मा मोनथिगौ नोंसोरलाय आंनि चेनेलनि कमिउनिटि पस्ट आवार्ड थांना नायदों आं मा आपडेट होदोंमोन गाइस मर हेयर फर इउ नोंना कमप्लिट जाबायदां वाट्स टाइमा ओंखायनो होनदों खोमा हेड डिनार सिस्टार तो फिर रासनी ही खाएगा क्या एन मुसाहारि आंनाव जादों थाफ्लियाव गुग्लाया आसि सेरैदो नोङो दाना नेहा थाफ्लियाव जादोंनो हनै आबै फंबाय मोना नोंनि एलबियाव फैनानै जोबोर मोजां मोनदोंनो हनै आबै फंबाय मैया नोंनि एलबियाव फैनानै जोबोर मोजां मोनदोंनो फैनो थिन साबसक्राइब खालामना होनो थिन आंनि चेनेलखौ मोजांलै होनलायबालाय मालायखौ जोबोर मोजां खोनायो मोजां ओइ होनलाय बा मालाय खौ जोबोर मोजां खोनायो नोंगौ नामा आगै सना थेंक इउ आइ एम गुड हाउ आर इउ आइ एम फाइन बिजया किटचेन फिदों थुफ्रुना ला एनार होनदों फिनजों थुफ्रुना लानो एनार गोथाव दे एन मुसाहारि होनदों फालथु सेंग्रा आइ एम कामिं गाइस आंनो जेब नांगौ मारै चेनेलनि नाम लाना फैयोब्रा मानसिफ्रालाय फालथु सेंग्रा खि गोरानसो होनदां बियो आयु हाबाब होनदों आयौहाय मा माबालाय फिसाजोसो लाससया गाना दै जोबो गांजेमा होनै सानसै एनार होनदों अन थेंक इउ प्रजेक्ट लिरदों आबै लिर दे साख्रि मोनथों थाबैनो बिजय किटचेन अन थेंक इउ
विजय किचना लाइव आती है क्या? मैं गया था शायद, याद नहीं है आपकी लाइव में गया था एक ही नहीं। लाइव दिखा है क्या विजय किचन? बामलाय on thank you। आंनि मबाइलखौ दोनबाय हो मिंख' आंनि मबाइलखौ दोनबायबा हर आं एसे सेरनो आयौहाय मा दै जोबो जोबो गांजेमा। यस मर्निं माय लाइफ। अ टाइम कितना है? आं लिराखै फंबायासो लिरदों आबै। अ ए प्रजेक्ट लिरनाया बेसो लिरदों आरो लिरथों दे लिरथों। बे फेरजासैलाय आंखौ नोगोर गाज्रि होनखायो असाइबआ मिनिबावबायसो हाथाय हारावरावनो। जाखांबायना आब' गुरजिजिनो? जाखांबाय। यस मॉर्निंग माय लाइफ। कितने टाइम पे आता है? आती है? आं खि गोरा नङालै सयथिबो। आं गिसिथारसो खि गोरा नङा आरोना। नोंगौ खि गिसिसो खि गिसि। एनार प्रडाक्सन अन थेंक इउ गोमबोरसिं। इउटुब क्रियेटरखौ नोंथांमोना मिथियोना? मिथिया जों इउटुब क्रियेटरखौनो आंनाव गैया रावबो खालामाखै। मिथिया SMS हर। नेहा मेम्बार प्लिज। लाब लाबा दिसटार्बबाव मानो लाब लाबखौ कमेन्ट नुवा मुं नुवा रागासो जोंगाथारा। न्यू मेंबर प्लीज कमेंट रिटर्न श्योर बोला है कि गिसि मोनामदों फाग्ला होनदों। एनार बे नोंनि लिरनाय मा बुजियासै आं होनदों। र' गोमबोरसिंहाबो थेंक इउ बिदि लाइक हरनायनि थाखाय। मर्निं एंड इवनिंग सिस्टार 7:30 to 9 AM। ओके ठीक है, मैं कल आपके लिए मैं आने का कोशिश करूंगी, ठीक है? आब' नोंहा माब्ला मनिटाइज जाबावगोन? औलै आगैसना जाबाथ' बिराद मोजांमोन। मन्जुलि हेल' ब्लु होदो। होखानाय ना ब्लु होनायखौ नुवाखै नों? अगना नुवाखै अगना ब्लु होनायखौ? मिस्टार सोमदोन बसुमतारी नमस्कार वेलकाम मिस्टार सोमदोन बसुमतारी। आंनि एलबिआवहाय बरायनाय थाबाय नोंनो गांसे गोजा आर'नाइ होनानै। मा ओंख्रि जानानै फैखो? आंखौ दिनैलाय सिनायलायाखै नामा आनै नोंहालाय? फै गान्दु बैलाय गान्दु थै दिसटार्ब नों सासे। थांगौलाय लांबाय आंना कमेन्टआ नोंनि थाखायनो। नै थाम्फैया नोंनि गुड नाइटआ बेखार। माला गुड नाइट थुआ मिलिम गैयै? गुड नाइट थुआखैना? एनार बे नोंनि लिरनायाव मा बुजियासै आं। बे मर्निं ये वाला तो गया। आब' नोंना माबा सोमदोन बे थांबाय। प्रिया साइनासो होनदों। ओइ आदा राजुआ गैया। अइ प्रिया थगायदोंना उन्दुनो ओंखारबाय होनना थगायदोंना नो आदा राजुआ।
ओइ मनजुलि आगै सनानो ओइ आदा राजु मा ओंख्रि जानानै फैखोलै दाउ लानानै फैदोंलै आदा राजुआ सबायजों संना जाहोहरसै नामा लायदान थेंक इउ हेल' आब' मारै खबरा बिदिनोसै आगै 1K दावखोलाय फासलाय जागासिनो आरोना जोंहा आगै गोमबोर सिङाहाय माबा हरगासिनो नै लाब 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 हरगासिनो बिजया निउ फ्रेन्ड अके प्लिज रिटार्न इउ नो पियार जासुलाने साया बर' हाय आब' सना मा खालामदों आं नोंसोरजों दसे एलबि रायलायदों राजु आरो नों बबाव बेयाव दंबावोसो ना मिनिबाय हनै फैखोमानायावनो ने न' लाइक लायदान थेंक इउ साया आब' आंहा दासो जाखांनानै फैबाय जेबो नङा आंबो फैनाया बारा टाइम जाखायाखै आरोना नोंहालाय माथो ओंख्रि जाबोखो ओइस बसुमतारी आगै बिजया हाय बोलाहाय बिजय 17 लाइन में है कौन है कमेन्टफोरनि फाराव में आंहा राव गैला मा बुंबावनांगौ जाखो होदोनो जागोन आगै र' होबाय हा प्रिया अल राउन्ड आर सो आं होनदों हाय एन मुसाहारि होनदों आब'आ बहानि मोनजाखो आं नोंसोरनाव दिनैसो गोदान औ आगै नों दिनैसो गोदान आंनियावहाय आङो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गसाइगावनि आरोखि ना हाय मुसाहारि जि बोलाहाय राजु गैला प्रिया बेयावबो होनदों राजु गैला प्रिया बेयावबो होनदों राजु गैला प्रियाया बेयावबो होनदों हाय राजु मा खबर ओइ मनजुलि थेख्लि मा ओंख्रि जाखो अयनायहाय सोरबा थेख्लि होनो सोरबा गुरजिजि होनो जाखालां ओंख्रिया जाहैबाय जिंखाजों नाजों आरो दाउ बयलार एवनाय नोंहालाय मा ओंख्रि जाबोखोलै बिजया निउ फ्रेन्ड प्लिज रिटार्न बोलाहे मोजां होनदों जा बेराय होननाबाय आं दिनै फंबायखौ जा होनांबाय बेरायनांगौ दे देखाय अके एनारन विजय सापर खोरथिया बोलाहे बि मुसारि ने नाजों बिलाहि आरो आलु केरेला भाजासो गोथावाथ' नोंनाबो आइ एम गयिं टु गुजरात बाजै गावदां गुजरातआव थांबाय नामा बेयाव नेट दंखायो अलरेडि र' प्रिया होनदों निउ फ्रेन्ड काम फल'वार्स से होनदों राजु र' ना प्रिया होनदों र' ना प्रिया थाथ' होनदों सालथे गोमबोर आं नोंखौ मिथिखायो नों माबायदि मानसि गावखौनो होनखो ना माखोहाय सोर गोमबोर दं प्रिया राजु दुस्थ' नों होनदों अन माखासे मानसिफोरा दासिमबो इउटुबखौ खुलिदों बाबो इउटुबनि सोदों इउटुब सोदोबखौ नो मिन्थिया जानला मोनला भिडिअ होलाबाय थायो आंबोथ' मिन्थियालै आगै नोंसो फोरोंहरनांगोन दे अबिनास साया बर' जयेन खालामदो होनदों नोंना ओंख्रिया दालि जहल दाउदै भाजा नोंना ओंख्रियाना जोंना ओंख्रिया मैथा बांगाल सयाबिनाब गोथाव दे दालि जहलजों दाउदै भाजा थाबा मैथा बाथोन थाबा बरिया गोथाव जाखायो आं दुस्थ' नङा लय होनदों एयार अन थेंक इउ आगै सना दिंकिं बसुमतारी नोंनि बिनानावखौ लायगौमोनलां मनजुलिनो बिनानावानो लांफै राजु होननानै खख' मथे मिनिबाय आरोना प्रिया हि होनदों थाथ'दो आबै फंबायनो प्रजेक्ट लिरना होनि दे बाय बाय अके गोमोरसिं गुड नाइट गोथौथार आगै मोनजुलि आगै गोथावथार आगै मोनजुलि आगै गोथावथ' आरोना ओंख्रियालाय टेक्न' बर' हाय आब' आंखौबो होलाय मा खबर हाय आब' आंखौबो होनलाय मा खबर टेक्न' आगै माबा बयबो आगैमोन टेक्न' बर' आगैजों लोगो जाबोदो सोर लोगो गैया आरो मा खबर आगै खबर सबर बोरै 1K जानानै बारबाय नामालै मालाय भिडिअखौनो नुथाराखै नामा आङो टेक्न' बर'निखौ आयु
ए आंलाय नैबे 5K खौसो सानदोंहाय मा 389 दे नाजाबाय था आगै नै दाना बहाबा थांबायहाय नै बेबो नङामोन साया बर' जयेन खालामबाय आं नै बेबो नङामोन नैबेसो टेक्न'बर' आं दिनै जेबो बुंथ'ला आं दिनै एख' बुंलानो र' नोङो जासुला मानलु मानला मन्जुलिनो आदै मानमारबायसो नै थाफै हरनानै बोरैबा दायना सोलोंनाया कमप्लिट जाखोना माखो जासुलाना माथो मिथिजोबनो हामारबाय आं दिनै जेबो बुंथ'ला नोंनि हाया फ्रिया मिनिनोबो गाबबाय गाबदों आरोना प्रिया मा ओंख्रि होनदों दे अके थांगासिनो नोंगौ फुल भिडिअ नायना खालामगोन होननानै बुंदों आरोना साया बर' जयेन खालामबाय आं होनदों एनार सना बहा दं नोंलाय नारेंगा फैबाय आं नोंखौसो नागिरना फैबाय आं नोंखौसो होनदों सोमदोन नोंगौ होनदों नोंहालाय अबेनि सोमदोन आगै खोन्थाहरदो बुं दे एन मुसाहारि आगै होनदों टुमर' रिटार्न सियर ब्रादार मुसाहारि बोलाहाय प्रिया होनदों नै प्रिया सना आं आब' मनजुलिनि लाइफआव दङ होनदों अबाव दं होनबाय नालाय आरोना राजु रावबो खबर लाया माथो एनार सना ओंख्रियानिफ्राय आलु ना बाथोन होनदों आं दङथ' मुसाहारि आगै होनदों वाट भिडिअ एन्ड गिफ्ट जि बोलाहाय प्लिज बोलाहाय देन्जार गोथाव दे सयथिबो ओंख्रिया बरियाब' गोथावालाय जादोंबो जायै जायैनो मथि जालांबाय मथि हुखिया होननायसो जानोसै साया बर' नोंनि हरफिननायखौ नेना थाबाय होनदों दे राजु सायाब्र' हनै नोंखौ माबाया होनदों जासुलाया एनार आंनो लिंक हराखै मानो मनजुलिनिखौ होनदों नै मा लिंहरनो नों आंनाव फल' दंखायोना मनजुलि नोंसिनाव आलासि जानो थांजागोन नामा होनदों फै जेबो नङाना फै देनांहाय आंनि फिसाजोनि हाबायाव अमा मासे मासे बानबानो जाबाय आरोना नोंसोरो अनसुला जानानै दे मनजुलि नोंसिनाव दे फै टेक्न' बर' सोर सापर्ट नांगौ आं खालामना कमेन्ट खालाम प्लिज आंबो खालामगोन दे टेक्न'बर' आगै सोरनावबा नोंनाव साप्रा आइडि दं नामा खोन्थाहरलाय आं मिन्थियाखै मनजुलि आगै रागासो जोंदों आं मिथियाखै मनजुलि आगै रागा जोंदों माखौ मिथियाखैमोनलाय आदा बावबाय आङो आदा राजु रागासो जोंबावदोंनो गावहा मा ओंख्रि मुसाहारि र' आं मिथियो सयथिबो गासिबो हंला हंसि नामब्ला नाब्लि खिफिसुलि आंनिफ्राय अननाय जासिनो खोथा हरबाय होनदों राजु आय' मा इसेबां रागा बाहाय मा जाखो बे अरथेलायनाय टेनसन सापर्ट खालामबाय आं रिटार्न खालामदोब्रा होनदों आलु दाउ आलु बाथोन राजु सना मासे गोथाव ओंख्रि खोन्थायो मानसिफ्रालाय बे बसुमतारी आंबो खालामना होबाय दे थेंकिउ होनदों प्रिया सना बावदों राजु फ्रेन्ड खालामदो होनना बुंदों अके साया होनदों आं सानजारि नोगोरनि सिमेन्ट सापरिनि आब' नेहायाबोथ' सानजारि नोगोरनिहाय नेहा एन मुसाहारि ब्लक आगै नोंसोर लागोनिनो हनै प्रिया नों फैया नालाय बिनिखायनो रागा आंदों हनै प्रियानो फैया नालाय गोथाव दे एन मुसाहारि आगै होनदों साया बर' अननानै आंखौबो लोगो खालामदो होननानै बुंदों ओमफ्राय टेक्न' हरफिननायखौ नेना थाबाय सोर टेक्न' दं टेक्न' बर'
Oke, Manjuli deng. Oi, Manjuli agak sana. Bye. Bye, all friend. Bye bye. राजु बहा फैनो रा जारलासोहाय नोंजोंबो होनदों राजु आदा ए राजु बहा फैनो रा ओइ बसुमतारी लोगो खालामफिनदो होनदों राजु आदा नंगौ नामा निउ फ्रेन्ड फुल भिडिअ नायना वाच खालामगोन नोंना आन जायो प्लिज फुल भिडिअ नायना हो रडे सिस फन फैदों अके दे कबिनाव द' 7 जन गाहाम दङ आंना दा उन्दुनो ओंखारबाथाय जारला जागोन आरो आङो दिनै एथ' गोबाव थानो हानाय नङा बायदि मोनदां जा उन्दुनो ओंखारबाय आं दिनै नों उन्दुलाय सिखारलाय मा जाखो ओइ बसुमतारी अके थांगासिनो नोंनाव फुल भिडिअ नायना खालाम प्लिज बोरो आंनि मबाइला बोरो हसपिट जादों नंला आयु मानोनो थारमाने मा जाखो रायलाय 12था जाखाबायमोन आरोना सोरबेरता ओमफ्राय दाना उन्दुनो नागिरो उन्दुनो थाव दंबो माबा उन्दुदोंबा मैरोमै मोनबा माबा सासे गथ' थाफैनाया ओइ मा जागोन बेयो मानो आथिंखौ रुबायथोब्रा नोंना नियमा बिदिनो गाज्रि सानसे नादावबाथाय सानफ्रोमबो नानांगौ उन्दुरोमा रोमि मोनबा मामाया मामाबो जोंनाव सासे गथ' थानाय दङना बेयो फोजाफैबाय बाजै आंना गन्थंनिफ्राय थै गदों आंखौ दैखराव दोनलांबाय ओमफ्राय सोरबाथाय आरो दोनलांबाय आं दोनलांनानै आरो उन्दुफैफिनलायबाय 1था जाहाङाव उन्दुरोमा रोमि मोनबा 2था मेगन राबाय आरोना 2:30आव उन्दुबाय आं 2:00आव 2:30 जाबाय आरो फोजाफैबावबाय बाजै आरो गबावबाय नै होननानै आरो दोनलांलायबाय आरो दसे थालायबाय आरो बिदिनो जाबावबाय उन्दुनो मोनखाला आङो थांदो हारसिङै होनना रागा जोंबाय आङो ओमफ्राय उन्दुसां होनना उन्दुबाय आं सोरनि न'आव थांला जोबखो बोरो साब्रैल'सै हनै दाबो उन्दुआ नामा उन्दुथ'वाखैलै आगै दा उन्दुगोन उन्दुनोलाय बिराद ओंखारबाय उन्दुनोलाय नों आंनो मेसेन्जारखौ मानो खुलिना होदों आंनो मेसेन्जार नाङाथ' मेसेज नाङा आंनो सोबा जाया आं बायो आं बायो आं नाङा नोंनियाव खुलिना लानांगौबा आंनिखौनो आं नाङा नाङा होननायखौ मानो जबरदस्ति होनदों फेर जासुला मेसेन्जार नाङा होनबाय आं
मा जबरदस्ति गावसो आंनि मबाइलना गावनि मबाइल दे होनसाय जासुला नंगौ मैया आं हाबा जाबा फैगोन ना फैया आब'नो थांगोन दे माबाफोर लानानै थांजागोन बियो मुरि 20 थाखासोनि अदालगुरियावसो ब्रा आगै एफा गोजान क'क्राझार बङाइगावबा एसे सानजागौमोन अदालगुरियाव आं नुफेरा खोनाफेरा सोर दोनलांलायखो आगै आंखौ बि बसुमतारी प्लिज रिटार्न खालामदो आं खालामबाय बि बसुमतारी आगै बुलायनो नामा बुं बिदि होननांगौ आरो आं नंगुमैखौ बुलायनो नामा होनना बुङो आं होनबाय मेसेन्जार नाङा ओमफ्राय खुलिना होबावबाय आरो मेसेन्जार बा मालाय CID আজি ঘুম ধরিছে রে আমি অনেক ঘুম ধরিছে আজিকা বেশি থাকবার পাবো না রে লাইফটা मेसेजखौनो हरा 7 जन मानि दं एम नार्जारि फैबायनो जोंनिया सौफैबायसो आंखौ ना मा जाखो बडि देखायफैबायनो एम नार्जारि आगैया हाय एम नार्जारि आगै मा ओंख्रि जानानै फैनाय गोदानसो आंनि चेनेलाव नामा आंनि चेनेल गोदानसो आगै आंखौ सापर्ट खालामाखैबा खालामना होदो थाम्फैयाबो एम नार्जारि आगै आंखौ सापर्ट खालामदो आरोना मेगन नाजाथारला माथो दिनै आंनि जाथारला जा उन्दुनो ओंखारबाय एम मुसारि एन मुसारि एन माने नाब्ले मुसाहारिनो नाब्ले मुसाहारिनोहाय मा होनदों ओके भाभी जी सपोर्ट करूंगा मैं आपको ओके मैं भी आपको कर दिया है एम नार्जारि आंबो खालामबाय नोंखौ मारै खबराबो खबरा थिगैनो कारेन्ट मारै खबरा मोजां जासुला खिफिसुला रेड नेहा होनदों नै नेहा पियार जासुला र'दासो मथाचा पियार जासुला आदा आं खालामदो आंबो खालामना लोगो आंनि दिनै आगोलनि खालामना होबाय आंना गोदान चेनेल गैला गोदानसो दा आं आगोलनि चेनेलाव फ्रेन्ड दङमोन दा गैला ए गोदान सापर्ट खालामफिननो माबा सायाब्र'खौ लवली बॉय पेस्टिका भाभी मुझे बहुत दिन आ गया रे Dude
सोमदों नामा होनदों नेहाया आंनि फनखौ हमलाय आजिखालि र' नोंखौ होनदों नेहाया आंनि फनखौ नोंना सोर जाखो नोंबा सोर जाखो सिनायाखै आङो जायजों ओंखारदों बेसो थाजिम जायो जायजों ओंखारनाया सोर थाजिम जायो साया मेसेज बानायनो जाबाय दहायनो हरफ्लांबाय आंना मबाइल नाम्बारानो बेलेग जाबायनो लगा बेसेबांलाय 989 मोनबाय नामा साया आब' दङ दे मोजां दङ बेफोर मा खालामदों होनदोंमोन नालाय नङा माथो बेफोर बर'ला होनदों बाबूजी आज का क्या सब्जी था फोरला और मछली ब्रॉयलर भाजी मामियाबो थाफियाबो बेफोर मा ओंख्रि जानाय सायागै बेफोरबो दाखालि हिनजाव बुरै खावनायनि फैना हरजादोंनो आगैखौलाय बहा सिनायबावनो आजिखालि नों नेहा होनदों प्यार आदा बिदिसो जादों प्यार आदा बिदिसो जादों बिफोर मा खालामदों आदा होनदों प्यार सेसलै नो गोरामारिखानायसोनो नेहा रेन्सआ गोरामारिखानायसोनो आंखौलाय बहाय सिनायबावनो नों नेहा होनदों साया आं उन्दुना दं होनदों बिफोर आगै नंगौ नामा होनदों हनै नंगौ नामा होनदों प्यार उन्दुना दं प्यार मा ओंख्रि जानाय सायाब' होनदों र' दे मबाइल गंसेयाव सेरदों आङो बिफोर बुरजा लाजिखाबाय जि बि सैथोखौ बुंना होनायनि होनदों
उन्दुबायबो नों दानो जास मबाइलखौ रोङाहां बिदि आखलबालाय लाइक दान थेंक इउ MDM आगै लाइक दान होनायनि थाखाय थां आदै एंगार आदै आथिङा आंनावसो होसिननानै उन्दुबायलै आं लाइभआव फर्मुला इउआर भिउवार्स वार्स अन इउटुब रोंलायलाङाहां आं ब्लडसै आं उन्दुंखारबाय दे आंबो ब्लडसैसो बारा गोबाव थाला आंबो आङो जिनिस डाउनलड खालामदों नै वाइटि स्टुडिअ'बो गैया आयु हाबाब थांनोसै गंसेनो बेफोर आगै सिख्ला मेरला दं मोनगोन मानो बिदि जाखो नों वाइ टि एस थांबाय नामा होनदों बेफोरखौ जासुला जाला दिनै लाइभ फैबाय हेल' हेल' रिंकि आगै लायदान थेंकिउ दे उन्दुदो आंबो थांनोसै हेल' इंलिस दे उन्दुदो आंबो थांनोसै होनदों मा ओंख्रिया जाहैबाय फोरलाजों नाजों आरो दाउ बयलार एवनाय दे आगै एनाब' गुड नाइट सुइट ड्रिम बाय होनदों आसना गुड नाइट बाय बाय होनदों लाइभ होसोजाग्रा फैबाय वेलकाम होनदों मा फोरला फोरला माने जिंखा फोरला नङा दे जिंखा न'निहानो फैबाय होनदों बिफोर आं थांथ'मारबाय दे आगै होनदों जोमनो सिलाबोदों होथलाय मा नांगौथाय फाग्ला मेगना जाथारला थाइसे खिरि जाबायनो नामा आगै होनदों आना टाइन मास्टार पावार डिरेक्टरावसो माबा खालामसै एबारनिफ्राय
चार्जार बायलायलाजोबलै आंहा मबाइल सेरगासिनो ओंखारथ'नोसैनो अके बाय उन्दुनोथ' इमान ओंखारखाबाय दिनै बाबा दैसा सिसिनोसै नामा नोङो दे गुड ब्लेसेस इउ आगै साया होनदों दे रायलाय फिसा गाबोन खालामनोसै साया बर'दा आयु सिसिंग्रा बाबा सिसिंग्रा दे दे बाबा होना दैसाया होना बाबा दे दे होनाबालाय सिनस्रा साजोब्बाय आंहा दिनै उफ नेहा खिला दा बिसिनायाव हासुयोबा हले मानजा मोनबाय नोङो गथ' एफा मोजां